हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर बेसेबा गोबावनिफ्राय नैबे आब'खौ लोगो मोनबाय ओमफ्राय आंनि सासे लोगो दंबावो गोदो ज' फरायनाय ओमफ्राय बेखौबो दिनैसो बिराद गोबाव बोसोर जाबायमोन आरोना फाइनाल होनायनिफ्रायनो लोगो मोनाखैमोन आरोना बिनिफ्रायनो खबजालायनानै ओमफ्राय दा दिनैसो लोगो मोनलायलायदों आरो नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं सोरजों लोगो मोनलायलायदों नोंथांमोनहा नायलांदो नैबे जाबाय आब'नि बिजावजालि आब' ओमफ्राय दा आब'मोननाव फैदों जों नै जानाय लोंनायनि लाहार फाहार लोगोफोर दा मैगं थाइगं हागासिनो बिसोरो न' गोदाननि जानाय लोंनाय पार्टि होदों आरोना आब'मोनहा बेदर नैबे अमा बेदरमोन ओमफ्राय दालि दाउ बेदर ना गासिबो पनिर टनिर दंजोबोमोन आरो ओमफ्राय दा जोङो लोगो हमलायनानै जालायसिगोन लोंलायसिगोन फुराना लोगोफोरखौबो आं लेंहरदों आरो आंनि लोगोखौ मानो होनोबा बे आब'मोननि खाथियावनो हाबा जादों नालाय आंनि लोगोआ बेखायनो लेंहरनाय जादों लोगोफोर ओमफ्राय दा नैबे हारसाफोर गोजा आरो संग्राफ्रा बर'फोरावबो संनाय जायाखै टेस्टि सङो दा आंना लोगोआ सफैबायनो आं बेखौनो लामायाव नायसफैदों लोगोफोर होनबा नोंथांमोनहा नायदो आंनि लोगोआ सोरमोन नैबेनो आंनि लोगोआ गाबलाय खुलाय गथ'जों आयौ जा दुस्थ'खा फिसालाया बेना ओरैबायदि दुस्थ' मानसियानो बोरैबा जागौलायबाय सिख्लानि सेहेरायानो गैगुलायला नानेखाव बेरजोबलायबाय लोगोफोर गथ'खांबा माबायदि जायो हिनजावफ्रा जा टेनसन बेसेबांबा खस्थ' आरोना नैबेनो आंनि लोगोआ फुलमति बसुमतारी बिथांखौ दिनैसो नुनाय जादों आब'मोननाव सफैबाय आरो आब'नि न' खाथियावनो हाबा जादों बिथाङा ओमफ्राय नायनो लुगैनानै खस्थ' खालामनानैबाबो गथ' गथायखौ लानानैबाबो फैबाय आरो जोंनाव आब'मोननाव माइथाय जाखो आजा आयु फिसाजो दिनैसो लोगो मोनबायना नोंखौ भिडिअ'सो नायबाय थायोमोन ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो जेरावबो ओंखारनो बायो आं लाजिनानै अननानै एसे सापर्ट खालामलायदो आंनि चेनेल गोदानखौ अननानै सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर जा दुस्थ' गोजाखा गथ'फोरा उन्दै सम नालाय ओमफ्रायथ' लोगोफोर बेनोसै आंना दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोनहा अननानै जोबजासे नायलांदोंबा गोजोननाय थाबाय जेराव मेराव गाखोजोबखायो बिथांना फिसालाया ओरैबायदि दुस्थ' ओमफ्राय लोगोफोर नायदो नै गथ'फोरा बे आब'नि फिसाला दंखायो सासे ओमफ्राय दा जों जानाय लोंनायाव फैबाय जाबाय लोंबाय आरोना स' बिदिबा बाय बाय।